मोनलायबाय नै इन्डिया गेटआव दायो जों माने गुड मर्निं लोगोफोर नोंथांमोनखौ नै गिबियावनो आंनि चेनेलाव गासिखौबो बरायलायनाय थालायबाय मैयाबो रुमावनो फोजोबनाय जादों ब्लगखौ आरो दिनै नै बे जायगानिफ्रायसो रामलीला मैदाननिफ्रायसो स्टार्ट खालामनाय जाबाय दिनै ब्लगा मानो होनबा दिनै जोंना एसे लेट जाबाय रुमाव हाखु दाखु ओंखारनायजों फैबाय स' दायो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मेनसिम नाय दा लामा मा जायो बेखौ आं फोरमायलांबाय थागोन गेजेर स' दायो नोंथांमोना नायलांबाय था दिनैनि ब्लगा एसे हाखु दाखुजोंनो स्टार्ट खालामनाय जाबाय स' दायो नोंथांमोना आंजों लोगोसे थांफाबाय था नोंथांमोनाबो इन्जय लालांबाय था दायो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय लोगोफोर दिनै सेकेन्ड दे मैया फार्स्ट डेमोन स' दिनैनि ब्लगा मोननै मोनथाम जागोन लोगोफोर बे दा कालचारेल रेलिनिया बे मोनसे पार्ट जागोन आरो नाइटनिया बेलेग जागोन स' दायो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ मिथिहोनायजों लोगोसे आं गुरै खावलायबाय आरो जे जोंनि भलन्टियार्स बिथांमोन फारियै क'क्राझार जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी मिरु एबसुनि मानगोनां नेहाथारि निजोम बसुमतारी बिथांमोनखौ लारिखौ खालामनानै होनो थाखाय आं खावलायबाय दैदेनगिरि बिथांमोन गसंगोन बिनि लोगोफोर दायो रेलिनि स्टार्टआ लाइनावबा जासिगोन माने लाइन मोननैल' बानायनायाथ' बै लाइन मोननैयाल' ओमफ्राय सबबो थांजोबा जों लास्टआव लाइनाव थानोसै नै लोगोफोर दायो रेलिया जागायजेनबाय बबेसां मोजां थाङो माबोरै देखायलांबाय थानो नाजागोन लोगोफोर नै लोगोफोर दायो रेलियाव थाबायबाय बेसेबांबा गोलाव सारि 5 किल'मिटार गोलावाथ' बेयावनो जाखागोन बायदि मोनदां बेसेबांबा गोलाव नै लोगोफोर दायो रेलियावनो थाबायगासिनो दं 12 घन्टासोनि बारबाय रेलिया बिराद गोलावखा आथिं आखाइ साजोब्बाय बेना हर लोगोफोर नै लोगोफोर जोंना रेलि खालामखांनानै बैसागुनि मोसादों बागुरुम्बा फक डान्स
माने प्लेना एसे चेन्ज जालायबाय जोङो प्रग्रामाव फैबाय रिलिज खालामखांबाय ओमफ्राय दायो बेयावबो ओंखाम होदोंमोन होनाया ओमफ्राय दिनै जोङो ओंखामखौ माने बेलेगाव लान्च खालामनोसो सानबाय जोङो ओमफ्राय दा मा जायो लान्च खालामनो थांगासिनो दं जोङो नै केबाव गाखोलायबाय ओमफ्राय लान्च खालामनो थांगासिनो दं जोङो ओमफ्राय लान्च खालामखांनानै आरो फैफिनगोन ओजोंहाय ओमफ्राय दिनै साननि ब्लगखौ जुदि आङो हायोबा सानावनो मोजांनो कमप्लिट खालामनो सानगोन ओमफ्राय आरो हरनि नाइट स्टे प्रग्रामखौ आं बेलेग एक्सट्रा होनो नाजागोन आरो नोंथांमोना बुं बेयाव मैयानि थांखोन्दानि ब्लगाव जुदि मोसानायखौ एक्सट्रा जुदि नायनोबा नोंथांमोना आपल'ड होनानै होगोन नोंथांमोना कमेन्ट खालामना बुं एक्सट्रा जुदि होनांगौबा आपल'ड खालामना होनांगोन दायो जोङो लान्च खालामनांगासिनो दङ ओमफ्राय लोगो मोनगोन हटेलाव बर' हटेल मोनसे दङ बेयाव दिल्लीयाव जों बेयाव थांनो नागिरदों मा जायो मोनहैगोन ना मोनहैया थांबाय थानाय केबजों थांगासिनो दङ नायलांबाय था I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do so instinctive and so passionate. Every word I move so descriptive like an adjective. I got a vendetta against people who patented being negative when you should be getting after it. I got facts over tracks, this and that. Spitting slow, spitting fast. I could roast, I could gas. Think I'm okay at last, but I don't know if that can erase all the past. And the pettiness, a reflection of the emptiness. Hilarious, you think you're worth my time, you're delirious. Mysterious, because you hide behind a fake exterior. Inferior, you know I'll always be a bit superior. Get off of me, this ain't no humble brag. I want you to hear words, you can say them back. I want you to feel free from the chains at last, and to believe in what you got, it was built to last, yeah. Now that I've been put through hell, I never got anyone's help. I had to do it all myself. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Gonna learn the consequence of being incompetent. Mental health is confidence, dreams and some honestness. I'm not here to save the day, that's for you to take away. I could play a million mind games, but instead I say something not illogical, something that is topical. Rub it on and watch it go, make yourself unstoppable. Dreams are irresponsible, but they're always possible. If you just believe, you could be so remarkable. Thoughts in my head, a collage and they spread. I'll be great one day, going off of my meds. No, I'm not giving up, no, I'm not giving in. I will make it to the top, taking off in the wind. I gotta make it, I'm saving every day to taste it. I'm patient, but my mind, it can hardly take it. I'm chasing a dream that I've had for several ages. A vacant, modern kid. Flashlight. More video to level ibu. Papon dah ulah lain gabi.
Thank you.